बुहुमाव आइजोफोराबो फारफ्रोमबो बिथिङाव उन जानानै थायाखै। गुबुन गुबुन बिथिंजों आइजोफ्राबो खामानि मावनानै जाफुंसारनायखौ नुनो मोनबोदों। आइजोफोराबो नखरनि खामानि मावनायनि अनगायैबो हौवाफोरनि खामानिखौबो मावनानै जाफुंसारनो हाबोदों। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सुबनखाथा ओनसोलनि सासे आइजोआ मालायनि डाम्पार गारिखौ कन्ट्रेक्टआव लानानै सालायथ'नायनि उनाव गाव हारसिङैनो डाम्पार गारि बायनानै सालायगासिनो दं। सुबनखाथा बिसगाव गामिनि टिकाराम बसनेटनि बिसि बिनिता बर' बसनेटआ अंगनाबादियाव फोरोंगिरिनि खामानि मावनायजों लोगोसे डाम्पार गारि सालायनानै नखर खुंबोगासिनो दं। सिख्ला समनिफ्रायनो बायदि बायदि गारि सालायबोबाय थाबोदों आरो हाबा जाखांनायनि उनावबो मालायनि गारि लाथ'नानै सालायनायनि उनाव गाव हारसिंनो गंसे डाम्पार बायनानै अंगनाबादिनि खामानि जोबनायनि उनाव डाम्पार गारि सालायनानै नखर खुंबोदों बिनिता बर' बसनेटआ। बिथाङा दासिमाव गावनि फिसायनि आरजिनायखौ लामा नायालासिनो गावनि गथ' गथाय फोरोंनाय आरो नखर सालायनायाव फिसायजों लोगोसे मदद जाथाव बादियै अंगनाबादियाव फोरोंगिरिनि हाबा मावनायजों लोगोसे डाम्पार गारि सालायनानै गावनि फिसा सानै फिसायखौ लानानै गोजोन नखर खुंबोगासिनो दं। जाफुंसार जानायनि गेजेरजों बिनिता बर' बसनेटआ मा फोरमायदों फै खोनासंनि। बोसोरनै जाबाय आङो सलायनाया, खिन्थु माने आंहा बिनिता बर' फेसबुक प्रफाइल मोनसे दङ आरो बयबो रिल आपलड खालामो नालाय। आं दाखालि थारमाने गारिया एसे हामा जानानै नबस्थियाव दंमोन, ओमफ्राय ड्राइभार गथ'खौ बुंदोंमोन आं बाबु थांलाय गारिखौ लायो, ओमफ्राय गावसोर आब'जों खाना जानो थांनिलै होननायखाय आं गावनो थांदोंमोन फिसालाखौ लानानै। ओमफ्राय फिसालाया थारमाने रिल, आं बुंबाय बाबा रिल बानायनो देलाय एसे भिडिअ खालाम होनदोंमोन, बेखौ आङो फेसबुकाव रिल आपलड खालामदोंमोन थारमाने। बेनो आरो थारैनो नोंथाङा बेसे गोबाव जाखो डाम्पार सालायनो? बोसोरनैयानो जाबाय दे आं सालायनाया। गाव लाखाथारबाय? औ, आंनि निजाहा। मा मा गारि सालायो? आं बाइक, स्कुटि, एल्ट' सालायो आरो गारिफोरखौ सालायोआनो। गासिबो सालायो? औ, सालायो। जेंना मोना जेबो मोना। हा? जेबो गोनो गोथो गैया? ओहो, गोनो गोथो गैया। फिसाइनिफ्राय जेबो हेंथा मोना? फिसा फिलौ एसे जायो, बेथ' आरो मा होनो संसाराव थाखायो बयहाबो। ओमफ्राय बाहेरा मा मावदों नोंहा? आंहा माबा दोङो, आं अंगनबादिनि मास्टरनि गथ'फोरखौ फोरोङो आरो। स्कुलाव माबायदि सम होयो आरो बाहेरायाव माबायदि? फुङाव जोंथ' हिनजाव मानसि नालाय फुङावनो सिखारो, सिखारनानै 8:30 थाङो आङो फरायसालियाव, माने अंगनबादि सेन्टाराव थांनानै आं 12टासिम थायो। ओमफ्राय हेल्पारबो थायो नालाय, बिथाङाबो सहाय खालामना होयो, बिथाङा दसे गोबाव थाबाबो। थारमाने जोंनिया अंगनबादिनि दरमाया बुहुत खमथ', बेखिनि फैसाजों दानि जुगाव थारमाने संसारा सोलिया, बेनि थाखाय आरो एक्सट्राबो मावो आङो। बेसेबां किल'मिटार सालायो दिनाव? 100-110 सालाय जायो। बबेनिफ्राय बबेसिम सालायो? जोङो मुवा बेसादखौ लडिं खालामो, जों दैमा दिरुं दैमा, जों फाग्ला दैमायाव गेजेर गेजेर एसे गामि भितरफोरावबो जायो खायसे बुस्थुफोरा, होमबा नलबारि जों टिहु सिहु ओरै थाङो। इयुनाव आरो मा मा गारि बायबावनानै सालायनायनि नोंथाङा सिमां दंबावो? दा बर्तमान जिथुके डाम्पारा EMI सोलिबाय दोङो, EMI आ जोबबा गंसे लाबावनो सानदो। ओमफ्राय आरो थारमाने आरो इदि न'आव डाम्पार गंनै गंथाम थाबा एसे माने JCB गैयाबा उसुबिदा जायो आरो। नायनि इसोरा होनायजों जोंनि नाजानायजों जायोना जाया। डाम्पारनि अनगायैबो नोंथाङा इयुनाव JCB LNT सालायनायनि मिजिं दं नामा? आङो सालायनाया दोङो, खिन्थु माने मालायनि गारिखौ इदि डाइरेक्ट सालायनो हायाना, गाव जेब्ला लागोन होमबा सोलोंगोन आं। मालायना एसे रिक्सि जायोथ'।